गुटी खायगारे टेंखौ लागायजोब्बाय आरो ना गाइसमोन नै बोरमा बेदर ओंख्रिया गाइस लोगोफोर रास्लाबा हेल' गाइसमोन गुड मर्निं आरो आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायलायबाय आरो ना नै आं दा सिखारदों आरो ना गाइसमोन लेबु लाबाय आरो नै ओइ बोरमा सिथारगासिनो हाय खनायाव बोरमा दाखौ आं नायनो थांनो नागिरदों आरो ना लेबु बिहरदों नै फुजा दंनो दा सिखारदों गाइसमोन फुजा होखांबाय दासो ओइ लागासिनो नै दानदों फुजा होनानै दानोसै आरो ने ओइयाव बानबाय इसोरो नोंथांमोन देखायगासिनो होमबा फुख्रि मोजां जानायसो फुजा होदों आरो ना नै फुख्रि मोजां जानायसो होदोंनो गाइसमोन फुजाखौ दिनै आं सिखारासै आङो दासो दा मोनायाव नै दानबावगोन ओमफ्राय बेखौ नोंनो जाहोगोन अ दासो मिथिबाय नोंनि बायदि आङो दा मा होनो बे गालरा होना सिखारदों बियो दासो माबा मोनथिबाय आंहा गोदाव सोरावसो नैबे माबा मैनि हिं फिसा बुस्थुखौ लानानै टेंक्स होहैनोसै होलांसै बैयाव मैया दाख्लै जायगाजों फोसाबबाय थानायाव न' बानायग्रोनोसै आरो ना नै मर्निंनि लहा लाबाय नै जाहा जावग्रा दा थांगासिनो आरोना गाइसमोन ना मा होनो नायलांबाय था भिडिअखौ फुजा होनायसो बाला थिग गैया जागोन जायानि नै जायगा मोनफैबाय लकेसनाव गाइसमोन टेंक्स होनांगौ नै बेखौ नै सियारा जोंना एकदम आंनि हाबा बायदि मोनलायबायलां फिलिंखौ ना गालरनि हाबा संग्रा खावग्राया जोंना गाइसमोन गासिबो प्रसेसा रेडि जाबाना गाइसमोन खोन्थागोन नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना गाइसमोन दे होमबा दसे माबा लाथ'नोसै आरो ना ब्रेक लाथ'नोसै मेटसो नै टेंकआ ओरैथिंजायनिया गाइसमोन रेडिमेड साना बरियानो मोनथाम दं बेखौ खाखानोसै आरो ना इस वार्किं इज कमप्लिट जास्ट नाव नै लोगोफोर जालायबाय जोंना कमप्लिट टेंकखौ लागायजोब्बाय आरो ना गाइसमोन नै गंथाम टेंक लागायबाय आरो ना मा सुनांगौलायनो बेखौ गोदाव सोरावसोलै माबा खालामनांगौ नै ना मा बुस्थु दं आरो ना गाइसमोन नै लाबोजोबखाबाय हागासिनो माखासे दोनखाना नंगौब्रा मा खालाय नोंलाय फुगासिनो नै बोरमाखौ बरिया फुयो ए गुटी खायगारे गामियाव मावनाय बायदि मोनबाय आं हाबा मावनाय बायदि हाबायाव खामानि मावनाय बायदि बेदर जिरगासिनो ओरैजायनो बिगुर जिरदों आरो ना बेयाव बरफ लाबोदों बाप वीडियो बनाइছি नाকি ब्लग वीडियो दे बनाया था नेगासिनो आं नायगासिनो आरो आं मा संनाया ओरै संगासिनो नै नोंथांमोननो देखायनांगौ र' ना नायबाय था नोंथांमोना देखायनांनाय ये है कबाब ना ये क्या बोल रहे हैं कबाब और ये मटन करी और ये किस में डालेगा अच्छा और ये तो कौन सा बकरा का माथा और ये बिरयानी ना बिरयानी देखेगा उठाओ बिरयानी है ना ये बिरयानी हाँ बढ़िया ठीक है माबानि आरो ना ये बोरमा खर' आरो ना ये बोरमा खर' गैया गाइसमोन बे जाबाय बोरमा बेदर ओंख्रि आरो ना गाइसमोन कबाब बरिया संखादों आरो ना नै बुस्थुफोरा मा दं सामानफोरा ओरै सारमोन दंफैयो इयाव जिरायनानै आरो ना आं दा बेयाव दङ जिरायनानै आरामनो गरम दं
ओइ सेंग्राफ्रा फैबावबाय नै फाग्लाफ्रा ज्राव नै लोंग्राफ्रा लागावनो ओरैजाय पार्टिया सोलिगासिनो ओमफ्राय आरोना गासिबो ओइ लागाव ओइ गाननाय नासोल लोंग्रा नुखाबाय नोंखौ आसोल अबेनिफ्राय फैदों न'निफोरासो बिदि जाग्रोयो फाग्लाफोर जों दासो थांदोंब्रा मुरिया थगायदों नोङो गंफा खानै मालाय आदैमोना बोरो बियारा गंफा खानै गाव बिमाबो नालाय बेखौ मोनजानोसैलाय आरो गंफा रानजोबनाय फाग्लाफोरना नै खालि जाबायबो गाइसमोन नै दसेनो फुरा लांदां दसेनो खालि 2 घन्टासो 1.5 घन्टासोआवनो खालि जाजोब्बाय आरोना गाइसमोन नुवाखै नै दंमोन मेरला आग्लायनाय नै काबाब आग्लायनाय दंमोन आंथ' नंखाया काबाबा थांजोब्बाय गासिबो गाइसमोन जोंबो दा बेखौ बोस्रांला बिनि उनाव जोब्बाय आरोना गाइसमोन एसे बिरानियाबो आग्लायासै आरोना एसे बोरमा खर' संनाय दं ओमफ्राय नैबे साम्बार ओंखामाबो लामैनो आग्लायदों नै गाइसमोन नायलाय एसे बुरजा आग्लायदों गैला गारजोबनांसिगोन बायदि मोनबाय आं बेखौ मा खालामबावनांगौथाय गाइसमोन जानानै गेस मोननै लाबोदोंमोन नै खालि जाजोब्बाय आरोना बोख्लायजोबनोसै बेखौ गासिबो दा लोगोफोर गाइसमोन ओंखारबाय बिराद खर' सानाय मोनबाय लोगोफोर माथो खालामनो फै गैया बोस्रांजोब्बाय